पियास हादों पियास अमा बेदर फुथारदों माबानो बिखा बिथैजों एवनो बानलु पियास हादों मस्ला मस्लि देनो नागिरदों दा जों बेदरखौलाय नै अमा बेदरखौ एवनोसै बिखा मेजेम मोदोम आरोना नै इयावहाय पियास हानानै लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें फानलु हालदै संख्रि गासैबो रेडि जाखाबाय आरो एबार संनोसै नै sudah lagi ini beneran ya karena ngomong kali फानलु हाइजें सामब्राम गुफुर देनायखौ होनानै होबाय biar brown color खालामसै आरो पियासखौ बिखाखौ होसननोसै आरो एबार नै उन्दुना होसै नामा मौसुमी ताके सोयस मौसुमी काने मोर खाखुनि दु तुम के दिन मन लागो बा के दिन मन लाग किलो कोन पास या न के दिन मन लाग हां मन लाग खाले तीन के दिन मन उलाय सके ना की बुआ हां खाले तीन दिन मन लाग दैजों जाबजों जाबाय इलाय थांदा नै बेदरा गोदौगासिनो दङ जि मोजां जाबाय हा बिराद गोथाव जासिगोन बेदरा नै ओरैबायदि मोजां जाखाबाय आरोना मोनसिगोन बारा गोबाव गैला 5 मिनिटनि उनाव मोनसिगोन आरो एसे नांबावगोन हा होआबो ज्रोम एसे ज्रोमबासो एसे नांबावगोन मोनबाय नै बेदरा ओरैबायदि बरिया जाबाय ए आब' आं न'आव थांसै ओंखामखौ नै आजायाबो ओंखाम जागासिनो दं दे आजा मा मा जानानै देखायदो दे दिद' दद'खौ दरसि जालाय दिलाय दे आम होन दे आम होन
मोसानांगोन दे जानां दा टेस्टि आनै संनाया टेस्टि नंगौना नङा ओरैनो हर ओरैनाय टेस्टि दा टेस्टि होनब्रा अमा बेबु गोदानाया गोसो होना गोदादों नै आइमोना गोसो होसारनानै जासिगोन जों दा ओरैबायदि नायदोंल' आरो लुबैलायनाय sơ gộp gộp 진짜 나 hỏi 진짜 này जोंनावहाय रांनि फैबाय सफैबाय नै आलासिया माथो दुलालाय स्लिस थायो बिराद गोथाव जादोंलै जानोसै माने जानायखौ नुस्लाबला आरो थांसै जोङो जाबाय थादो आब'मोना गैलाबा दे ओहो माबा हारा आइथिंनि अमा खिग्रा जाबाय खियाखै अमाखौ माबायदि रुदों जादोब्रा दा अमा खिग्रा सानदों Terus, omahan juga hobi nak moste. Ini juga. गोथाव जानानै जायाखै आं संनाया गोथाव सुपार Gimbal. Gimbal lagi. Boleh mas sebelah dulu. मोसानायल'सोमोन दंखायो बिदिनो जोंना टाइगारा दायो मानसियाव फैफिनसिगोन मानसि जासिगोन या Wow, seksi banget kita नै टाइगारनि फिसालाया लोमजाना दा हस्पिटालावसो दङ उन्दुनानै दंनो टाइगारनि फिसालाया मोखांनो गोलावद्रायना जाबाय माथोफोरखौ खुगालाय दे एसे मिनि टाइगारनि फिसालाया एसे हामबा एसे लोंहोगासिनो दं मोनो मोना माने थनजोबो मिनिबाथाय Ismail please. Kayak di salah ye. मा लागोन होनदों मा लागोन अ टाइगार बिनि फंबाय फैबाय नै माबानि बिबथै फैबाय टाइगारनि एसे माबा माने लोमजाजोबनानै दं ओंखायनो माबायाव हस्पिटालाव लाबोदों नै उन्दुलागासिनो दङ टाइगार फिसाया खारलांनानै नै टाइगारनि बिफा फैबाय